नोंथांमोननि दिनैहाय प्रेसिडेन्टनि मेन उद्देश्यआ मा? गिबि गिबियाव गुड आफ्टारनुन थाबाय नोंबो दिनै जोंहा मोनसे जेनेरेल मिटिं जादों बड'लेण्ड उसु एस'सिएशननि आरो बे मिटिङावनो जोंहा मोनसे सिद्धान्त लादों जे फैगौ 2026आव जोङो जानुवारिनि 23, 24, 25आव जों मोनसे बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप टुर्नामेन्ट लानो नागिरदों। थ' बेखौ लानानै जोङो दिनै जेनेरेल मिटिं खालामदों। बे जेनेरेल मिटिङाव जोंहा मोनबा जिल्लानिफ्राय नुजाफैदों प्रेसिडेन्ट सेक्रेटारि जों लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट बा एसिस्टेन्ट सेक्रेटारि साबा जोङो एक्जिकिउटिभ मेम्बार्सफोर जों मोनबा डिस्ट्रिक्टनिफ्राय लेंहरदों। उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां, क'क्राझार। स' जों दिनै सिद्धान्त लानो हाबाय जोंनि जानो गोनां फैगौ 2026नि जानुवारि दानाव जों मोनसे बड'लेण्ड उसु चेम्पियनशिप टुर्नामेन्टखौ जों दिनैनि डिसिसनजों जों फाइनाल डिसिसन लानो हाबाय। स' बाहाय आंजों लोगोसे जोंनि बड'लेण्ड उसु एस'सिएशननि गाहाय नेहाथारि बिथाङा मुन्ना औवारि तामुलपुरनि आरो आं खाथियाव दंबावो लोगोसे जाकब बसुमतारी बिथाङा उदालगुरिनि भाइस प्रेसिडेन्ट आरो लोगोआव दंबावो राकेश नार्जारी बिथाङा आंनि क'क्राझार जिल्लानिनो भाइस प्रेसिडेन्ट बिथाङाबो जोंनि बड'लेण्ड एस'सिएशननि आरो नैबे तामुलपुर जिल्लानि आनन्द बर' बिथाङा प्रेसिडेन्ट तामुलपुर एस'सिएशननि आरो आंनि लोगोआव दंबावो थुलाराम बसुमतारी बिथाङाबो सासे भाइस प्रेसिडेन्ट जोंनि बड'लेण्ड उसु एस'सिएशननि। थ' जों दिनै गासिबो मोनबा जिल्लाजों सावरायलायनानै सिद्धान्त लानाय जाबाय आरो बे चेम्पियनशिप ट्रफियानो नैबे जोङो भेन्युखौ लाबाय जोङो बनगावआव जों बे भेन्युखौ लानाय जाबाय। जेनेरेलि जोङो बिटिसि बड'लेण्डनि थाखायल' जों बेखौ खुंनाय जायो। बोसोरै जोङो अलरेडि डिस्ट्रिक्टफ्रा जोंना खुंजोबखांजोब्बाय। जों एबार जेनेरेलि जोङो चेम्पियनशिप ट्रफिखौ जोङो बड'लेण्डनि थाखायल' जों बाहाय अनलि बिटिसिनिल' जागोन बाहेरानि जाया। बोथ बयस एन्ड गार्लस ओमफ्राय सिनियर जुनियर थागोन जोंनाव इभेन्ट्सफ्रा एराउन्ड जोंनाव मोनबा जिल्लाजों 600-700 एराउन्ड स्टुडेन्टफोर फैगोन बेखौ गेलेनो आरो जोबोद नायनो मोजां। जोंनिफ्राय जोंनि बर' गथ'फ्रा बा जोंनि बिटिसिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दं जेसेबां जाथि जन'गोष्ठीनि स्टुडेन्टफोर दं जोबोद गोसो होनानै गेलेनानै दिनै जोङो नेसनेल लेभेलावबो आरो इन्टारनेसनेल लेभेलाव जोंहा गेलेहैनो हाबाय। दाख्लैसो एसे सिगां सासे तामुलपुरनि बाक्सानि मा नाममोन बे बाक्सानि कमल कुमार बर' फंबाया इन्टारनेसनेलाव थांनानै चेम्पियनशिप ट्रफि लानानै फैदों। स' गतिके जोङो आरोबाव साबसिननिफ्राय हामसिन खालामनो जों नाजादों। जोंनि बिटिसिनि जेसेबां स्टुडेन्टफोर दङ सात्र साथ्रिफोरखौ जों आरो साबसिन मेडेलिस्ट बानायनो बा गोरों साबसिन फोरोंनो हायो जों बेखौ नाजागासिनो दङ। जों बेखौ लानानै जोङो बावैसो उनावनो जोङो जोंनिनो मानगोनां बिटिसिनि चिफ सार हाग्रामा महिलारि सारखौ जों बेखौ लानानै जों सावरायनाय मोनसे सिद्धान्तखौ लानाय जादों। जेरै दिनैनि मेलाव जों अति शीघ्र थाबैनो जोङो सारखौ लोगो हमगोन रिगार्डिं जोंनि उसु एस'सिएशनखौ लानानै। थ' सारजों जों सावरायगोन आरो सारा जोबोद गोसो होदों जोंखौ उत्साह होदों। सारा निस्सय सारा जोंखौ सापर्ट खालामगोन। बे उसु गेलेनायाव जायफोरा बाहागो लागोन कम्पिटिसनाव जायफोरा उइनार जागोन बिथांमोननि थाखाय नोंथांमोना मा एवार्ड होगोन? जोङो जोंहा मोनसे माबा दङ एस'सिएशननि सार्टिफिकेट दङ। जोङो बड'लेण्ड उसु एस'सिएशननि सार्टिफिकेट जोङो साप'ज हुइथ ट्रफि जोंनावबो चेम्पियनशिप ट्रफि थायो, रानार्स अप ट्रफि थायो आरो बेस्ट प्लेयारनि ट्रफि थायो। जोङो हुइथ सार्टिफिकेट जोङो बेखौ प्राइजखौ डिस्ट्रिबिउसन होनाय जायो। केस एवार्डखौ जोङो बांद्राय बे रोखोमखौ खालामाखै। मानो होनोबा जों सात्र साथ्रिसो जिहेथु मोनसे उसुआ दिनैनि दिनाव मोनसे वर्ल्डआव मोनसे
most famous गेम जाना दं आरो एशियानाव हयथ' अलिम्पिकआव बे मोनसे पार्ट अफ एशियान अलिम्पिक गेमाव बे मोनसे पार्ट जानानै दं